खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंसोरनो जिकेनि मोन 10 सोंनायनि फिननायखौ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियाव दं, महात्मा गान्धीआ खेबबेसे हाबा खालामदोंमोन? अपसनाव दं ए खेबब्रै, बि खेबथाम, सि खेबसे, डि खेबनै। बेनि थार फिननायानो जाहैबाय सि खेबसे। नैथियाव दं, गुफुर आपेलखौ बबे हादराव मोननाय जायो? अपसनाव दं ए चीन, बि भारत, सि तिब्बत, डि आमेरिका। बेनि थार फिननायानो जाहैबाय ए चीन। थामथियाव दं, बबे नाया बिरनो हायो? अपसनाव दं ए जेलीफिश, बि व्हेल फिश, सि टाइगार फिश, डि फ्लाइंग फिश। बेनि थार फिननायानो जाहैबाय डि फ्लाइंग फिश। ब्रैथियाव दं, भारतआव माइखौ सबसे बांसिन बबे रायजोआव गायो? अपसनाव दं ए केरेला, बि उरिष्या, सि उत्तर प्रदेश, डि सोनाब बेंगल। बेनि थार फिननायानो जाहैबाय डि सोनाब बेंगल। बाथियाव दं, बबे जुनारा सबसे बांसिन उन्दुयो? अपसनाव दं ए सिंह, बि मैदेर, सि मोसा, डि जिराफ। बेनि थार फिननायानो जाहैबाय ए सिंह। दथियाव दं, बबे जिबिनि थैया गुफुर जायो? अपसनाव दं ए जिबौ, बि सेसा, सि देवखाखर, डि खांखमा। बेनि थार फिननायानो जाहैबाय डि खांखमा। स्निथियाव दं, बुहुमनि बबे जायगायाव मोनसेबो मन्दिर गैया? अपसनाव दं ए चीन, बि जापान, सि पाकिस्तान, डि सौदि आरब। बेनि थार फिननायानो जाहैबाय डि सौदि आरब। दाइनथियाव दं, गेस बेलुनआ मा गेस सोनायनि थाखाय बिरो? अपसनाव दं ए कार्बन गेस, बि हिलियाम गेस, सि नाइट्रजेन गेस, डि अक्सिजेन गेस। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि हिलियाम गेस। गुथियाव दं, ताजमहलाव गासै मोनबेसे रुम दं? अपसनाव दं ए मोन 16, बि मोन 13, सि मोन 22, डि मोन 30। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि मोन 22। जोबथा आरो 10थि सोंथियाव दं, बबे हादराव सिनेमा हल मोनसेबो गैया? अपसनाव दं ए रासिया, बि चीन, सि भुटान, डि सौदि आरब। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि भुटान।